सिनायफेरि मानसिफोरजों हाबा। दानो जुलि लाया आङो, दानो जुलि लाथ'आ आङो। खोनासं सिखिरि, मोजाङैनो खोनासं नों खोथाखौ। नोंनि पारमिसन लानो फैयाखै आङो। नों सोरजोंबा जुलि लायो लाया नोंनि पारमिसन लायाखै आङो, मोनथिबाय? नोंनो खिन्थादोंसो आङो, नों बै सेंग्राजों जुलि लानांगोन माने लानांगोनानो। नोंनि पारमिसन नाङा जोंनो। नों जुलि जानांगोन, जानांगोन, जानांगोन। बेनो आंनि गिबि आरो जोबथि डिसिजन, बुजिबाय? नोंसोर डिसिजन लाबानो जागोन नामा? आंनिसो लाइफ, आंसो थानांगोन। नोंसो जागोन नामा? आंनिसो लाइफ बियो। नोंनि लाइफआव नों जा खालायनांगौमोन खालायखांबाय, मोनथिबाय? नोंनि खोथा खोनासंनो फैयाखै आङो। दा जों जा बुंदों बेनो जागोन। नों जुलि जागोन बै सेंग्राजों माने जागोनानो। जाया आङो, आं बानायगोन। नोंसोर माबायदि जुलि हरो आंखौ? आं गोसो गैया लाबानो। मानो बुजिनो रोङा नोङो हो गथ'? नोंनि बिमा बिफाया नोंनि गाज्रिखौ सानगोन नामा? मोजां साननानैसो नोंखौ जुलि हरनो नागिरदों। आरो सिख्ला मानसियालाय मा, हिनजाव मानसियालाय मा? सिख्लानि फिसाया, हिनजावनि फिसाया सानसेबाबो जुलि जाखानांगोन। मा आं जुलि लाया होननानै बुंदों नामा? सानसेबाबो जुलि लाखानांगोन आं मिथिगौ। नाथाय आं बे मानसिजोंथ' जुलि जानो गोसो गैयाना। आं सिनायफोरा मानसिफोरा मोजां मोना, बे मानसिजों माबोरै जुलि लानो हागौ आंलाय? मा मानसिया सिनायबाल', मोजां मोनब्लाल' जुलि लानो हायो नामा? बेसे मानसिया नायनानै हाबा जायो, मोजां संसार सुखि जानानै दङ। मोजां मोनलायनाय नायनाय बिसोरजों जेबो खोथा गैया, मिथिबाय? सानैबो हौवा हिनजाव गोरोबलायनानै थानायासो गिदिर खिथा। मोजां मोनलायनानै सोरबा सेंग्राजों हाबा खालामनांगौ, मोजां मोनलायनाय सिख्लाखौसो हाबा खालामनांगौ, मोजां मोननाय सेंग्राजोंसो हाबा जानांगौ, बे खोथा नामा? नायनानै हाबा जानाय संसाराबो जाफुङो। बेसे मानसिया नायनानै हाबा जानानैनो, जुलि लानानैनो बेसेबां रंजा खुसि संसार जागासिनो। नोंसोरसो मोजां मोनलाय सिनायनाय सेंग्रा नांगौ खोथा बुंनो फैदों। मोजां मोनदोंमोनानो माथो, मानोसो फानजानो ओंखारनाय? मानसिखौ मिथिनो नाङा नामा माबायदि मानसि? अ, नोंनो मोनथिनो सम होआ नामा? मोनथिनो सम होगोनानो। ओरैनोथ' नोंखौ जुलि हरनो नागिराखै जोंफोरो। नोंसा बाबायासो रायज्लायदों, रायज्लायगोन, सेंग्राया फैगोन, न'खरनि मानसि नायगोन, न'खर नायगोन, नायगोन माबायदि सेंग्रा, बेनि उनावसो नोंखौ जुलि हरगोन। सेंग्राखौ नायब्लाल' जागोन नामा? आंबोथ' फसायनांगोन। सेंग्राया माबायदि महरनि, मोजां नंगौना नङा, नायनो माबायदि मोजां माबायदि, बेफोरनिबोथ' खोथा थायोना। आंबोथ' फसायनांगोन ना सेंग्राखौ, आंबोथ' लाइक खालायनांगोन। जानला मानला गोसोम बन्दारा सेंग्राजों हाबा जानो हायो नामा? मा मा गोसोम बन्दा? सोर गोसोम बन्दा जाखौ? आरो मा गोसोम बन्दा जाब्ला सेंग्रा नङा नामा? गोसोम बन्दि जाब्ला सिख्ला नङा नामा? गोसोमा सेंग्रा जाया नामा? गोसोमा सिख्ला जाया? मा खोथा बुंनो फैदों बेफोरखौ? आयै, बेजों रायज्लायनानै नोङो गावनि हाइ प्रेसारखौ बारायहोनाङा। बेजों रायज्लायना जेबो खोथा गैया। बेनो आं बुंखाबाय, लास्ट डिसिजन आंनि, बे जुलि जानांगोन माने जानांगोन। होमब्ला आंनि बे लास्ट खोथाखौ खोनासं नोंसोर बाबा। आं दानो जुलि लाथ'वा होनदों, लाथ'वा। आंहा गोबां खामानि मावनो दंबावो। खामानि मावनो दङो हो, मायबा खामानि मावनो बाखि दंबावो? मायबा बाखि लाखिदोंना नोङो खामानि मावबावनो? डकुमेन्टस गैया, लैथोनि डकुमेन्टसबो खोमाबाय, गावनि डकुमेन्टसबो खोमाबाय, जेबोआनो गैला। मा मावबावगोन नोंलाय डकुमेन्टस गैयालासिनो? मायावबा नोङो साक्सेस जाबावनो हाबावगोन? बयनिबो लाइफखौथ' धंस' खालायबायानो, जेबो गैलिया। डकुमेन्टस थाबाल' खालायनो हायो नामा? डकुमेन्टस गैयै खामानिबोथ' दङ। बास, खतम। जेबो खोथा बुंनो लागा गैला, खोनासंनो लागा गैलिया। नों जुदि जुलि लाया, नोङो आंनि न'निफ्राय ओंखारलांनो हागौ, आंनि न'निफ्राय थानो हागौ। आंनि बे न'आव नोंनि थाखाय जेबो जायगा गैलिया, मोनथिबाय? नोंहा मोननैल' अपसन दङ। नों आंनि नायनाय, आंनि देखायनाय न'खरनि फसायनाय सेंग्राजों जुलि लानोबा नोङो ला, बे न'आव थानो मोनगोन। आरो जुदि नोङो जुलि लाया, नों बे न'निफ्राय ओंखारलांनो हागौ। जेरैबायदि नों दानसोरांजों ओंखारलांदोंमोन, बेबायदिनो नों ओंखारफिनलांनो हागौ। नोंनि गोसो। एबार जेराव थाङो थां, जोंफोर नोंखौ लायाबो नागिराबो, बास। बाबा, बाबा! खोनाबाय दानिया हो? मा बुंखो नोंसा बाबाया? न'निफ्राय नोंखौ थांनो हागौ होननानै बुंदों जुलि लायाबा। खोनाबाय? हौवा मानसिनि रागा जोंनायखौ खोनाबाय? नोंसा बाबानि रागाखौ नुवाखैमोनथ', अननायखौसो नुदोंमोन। नुबाय दानिया, ओरैबायदि रागा जोंदों, नोंखौ न'निफ्राय थांनो हागौ होननानै बुंदों। नोङो खारग'खाया। नों जुदि जुलि लाया, नोंखौ नोंसा बाबाया न'आवबो थानो होखाया। मानोना नोङो मान सनमान गासैखौबो जाजोब्बाय। नोंखौ नोंसा बाबाया फोथायखाला एसेबो। हाबा जा, नङाब्ला बे न'निफ्राय ओंखारलांखा, बेनो खोथाया। फाफ नांगोन नोंसोर आंखौ बेबायदि अत्याचार खालायनाया। नोंसोर बिमा बिफा, गावनि न'नि मानसि जानानै नोंसोर आंखौ बेबायदि खालायदों, फाफ नांगोन नोंसोरो। जबरदस्ति हाबा हरनो नागिरदों नोंसोरो, फाफ नांजोबो नोंसोर बयबो। आं दानो जुलि जानो गोसो गैथ'वामोन। बालानि फाफि दानसोनाङा बेखौ मोननायब्ला आङो दानफ्लेजोबगौमोन। आं बेखौ गाग्लि गाग्लि बुगौमोन। आं बेखौ फाफि बे बुन्दानि थाखायनो दिनै बेबायदि जाजोब्बाय आङो बाल। मा आंनि जिउआ बिदिनो थांसिगोन नामा? बिदिनो जोबलांसिगोन नामा? साननाय खोथाफोरा जाला नामा? जाफुंला। सानदोंमोन सोरखौबा, मोजां मोनदोंमोन सोरखौबा, दा गुबुन सोरखौबासो जुलि लानांसिगोन। बेबायदि आं माबायदि माबायदि थांना थानो हागोन? आं साननानो मोनला आं मा खालायनो, मा खालायनो। आं हालियासो आङो। माब्लादि गाज्रि समा थांगोन, माब्लादि बे समाव बारग'लांगोन, हाया हाया मोनबाय आं बे जिउखौ। माब्ला बारग'गोन बे समा? आरो मा खालायबावगोन आं लाइफआव? मा खालायनो दंबावो आंहा लाइफआव? जेबोआनो साक्सेस जायासै आं, जेरावबो साक्सेस जायासै। आं माइनावखौथ' हाबा खालायगोन होननानै बुंबाय, नाथाय गोसोआनो एसेबो मानिया। गुबुननि सायावथ' देखायदों आङो, गुबुननि सायाव, गुबुननि सिगाङाव मोजाङैनो देखायगासिनो आं खुसि, आं रंजादों, आं माइनावखौनो जुलि लानो लुबैदों, लागोन आं होननानै। नाथाय आंनि बे गोसोखौ सोर बुजायनो, सोर बुजिनो आंनि बे गोसोखौ? आंनि बे गोसो सिङाव सोंबाय थानाय अरखौ सोरनो देखायनो? आं जेबो खालायनोबो हाला, गोसोआनो खामग्लिजोब्बाय, दाव दाव अर जोंगासिनो आंनि गोसोआव। माइनावखौ हाबा खालायगोन होननानै बुंबाय, नाथाय बे गोसोआदि एसेबो गनायनोनो हायाखै। आंदि माबायदि माइनावखौ हाबा खालायगोन, माबायदि आं बेखौ गनायनानै लागोन हिनजाव महराव, माबायदि आं बेखौ मोजां मोनगोन, माने आं साननानै सानख'नो हायाखै मा जालांखौ बेफोरो। जायखौ आं मोजांखौनो मोना, बे मानसिखौ आं गावनि जिउआव माबायदि जायगा होनो हानो? नाथाय जेबो लामाबोथ' गैला, जेबो राहाबोथ' ओंखाराखै। आब', ओंखामखौथ' आङो ओंखामखिनिखौल' संनो रोंगौ आब' हाबिला। बेनिफ्राय माबाखौ रोङा आङो, दालिखौ माबोरै समबार मारियो? ए, दालिखौ समबार मारिनाया, जेनेबा नों दालिखौ रुग्रोना लाबाय, रुग्रोना लानानै नों कुकारावबो रुनो हागौ, सारायावबो रुनो हागौ। रुग्रोना लाबाय, ओमफ्राय रुग्रोना लानानै आरो साराय गंसे एक्सट्रा बहायबावनानै होबावनानै बेयाव थावखौ होबाय। थावा दुंब्लाथाय पियासखौ होबाय, पियास, मस्ला जा होयो, बानलु बेफोरखौ होबाय। बेनिफ्राय बेफोरखौ होनानै हालदैखौबो होखा थावावनो। बेनि उनाव जा दालिखौ नोङो बयल खालायदोंमोन, बेखौ बेनिफ्राय लुनानै होबाय। बेनो दालि समबार मारिनाय जाबाय। आरो हो, एसेबां गोलाव प्रसेस, बावगारलायलांबाय आङो। मा दालिखौ बयल, बेनिफ्राय थाव, पियास, है बावगारलायलांबाय। नों फोरोंना होगोन ना आब' आंनो? औ, फोरोंना होगोन दे। होमब्ला आङो कुकार मोनसेयाव दालिखौ जेनेबा ओरैदि रुब्लाथाय आब' संख्रि होखानांगौ? संख्रि दालि बयलाव? औ, होखाब्ला आं होखायो, होखाब्ला मोजां जायो। आरो बेनिफ्राय दैखौ बेसेबां होगोन दै लाव लाव जाब्लालाय? दैलाव माने दैलाव जाब्लाबो जेबो नङा बा गथा जाब्लाबो जेबो नङा। उनाव समबार मारिनायाव एसे गोदौनो होबानो जाबाय। आरो दालिखौ फुवासे संब्लाथाय दैखौ एसे बुरजा होनांगौ, फुवासेनि खमब्लाथाय एसे खम होब्लानो जायो। आरो आब' हाबिला, आंनि रिकुवेस्ट, नोङो प्लिज जोंहा न'आवनो थादो, थांनांलाना। नों थांगोन थांगोन बुंबाय दङ, प्लिज ना, जोंहा न'आवनो थादो आब'। आंहाबो रावबो गैया, आगैयाबो, जोंहा रावबो गैयाबो। खाथियाव सासे दङ, गुवाहाटियावसो थायो दादैया। असे दादै नेमा? असे दादै माने जोंहा बाबाया सानैमोन, माने साथाममोननो, आरो आनैयाबो थैदों, बेनिफ्राय दादायाबो थैदों, दाथ' बाबायाबो गैला, रावबोआनो गैला। बै सासे दादै गुवाहाटियाव थानाय होननाया बे बाहागोनिसो, बाहागि जायो। आरो अ, मा एसे दुखुनांथाव, रावबो गैलिया न'। आब', नोंहाबोथ' रावबो गैया, जोंहानावनो थादो। जोंहा जानाय लोंनायनि जेबो प्रब्लेम गैया, नों मोनखागोन। बाबानि फैसाखौबो मोनोना जोंफोरो, आरो न'आबो दंखायो जोंहा, बारियाबो गिदिरथारखा। माइरंफोरा, माइफोरा ओरैनोसो थागारो, मेरला दङ जोंहा। आगोलनो गामिनि मानसिफोरनोबो माबा होयोना, आदि होयोमोन, बन्दक माइ बायदि दंसोयो। आं मोजाङै बुजियासो, जेबो रोङा आङो। नाय आगै अनजालि, आं मा बुंनो दा? नंगौ, दिनै आंहाबो रावबो गैया, नाथाय आं थानाया मोजां जानाय नङा नामा? नोंसिनि गामिनि मानसिफोराबा मा बुङो? आरो आं जेराव थाङो बेयावनो माने आं मोजां नङा मानसिया, माने आं सनि टाइपनिसो आं मानसियाबो। ग्रहफोरानो आंनि खाथि खाला गिदिंथिंबाय थायो, गाज्रिमोन, गाज्रि ग्रह, गाज्रि सायाफोरा। आं बेनिखायनो रावनावबो थानो गोसो जाया आगै। आं थार खोथाखौनो बुंदों। आंजों थाफाना नोंसोरबो जुदि मायबा गाज्रि खैफोदाव गोग्लैनांगौ जायो। जेबो नङा दि बेबायदि आब'। आरोलाय जाब्लाबोलाय माथो आब', जोंफोरनि न'खरालाय खम ग्रहजों बुंफबनाय नङा होमबा? रावबोआनो गैलिया जोंहा, आरोलाय बेसेथ' गाज्रि जानो दंबावो? जाथों दे, जा गाज्रि जायो। एटलिस्ट नोंसोर थाब्लाथ', नों थाब्ला, रानि फिसाया थाब्ला एसे मोजां मोनगोन आङो आब'। रावबो गैयाना जोंहा। आगै, नों आंखौ सिनायफेरै मानसिखौनो एसेबां फोथायबाय, आं जुदि गाज्रि जायो? आं मिथिगौ आब', नों गाज्रि नङा। आं जानो हागौ हाइ स्कुलाव फरायो, नाथाय आं मानसिफोरखौ, मानसिफोरनि महरखौ, मानसिफोरनि आखलखौ नुब्लानो हमनो हायो आब'। आङो बे गुना आंहा दङ। सोर मोजां, सोर गाज्रि खोथायावनो नायब्लानो, रायज्लायब्लानो मिथियो आब'। देना आब', बेफोरखौ रायज्लायबाय थानांला। जायखिजाया नों जोंहानावनो थाबाय, आं मिथिबाय, जोंहानावनो थागोन। नोंनो गाननाय जोमनाय मा नांगौ, दख'ना गाननो, गस्ला गाननो, गासिखौबो लाबोना होफैगोन आं, खालि थाल'। बेनिफ्राय आं बिराद ओंखाम उखैखाबाय। देना आब', माबाखौ दालि समबार मारिनायखौ फोरोंदो, आलु फ्राय होनोसै। बेनिफ्राय आलु एवनो रोंगौ? बिदि मोजाङै रोङा, खामफ्लाय खुमफ्ला बिदिनो संलाबायो। दे दे। आबा, पलिय'। औ आयै। आबा, आं बुंदोंमोन आबा, सना, आं बुंदोंमोन ना, इसोरा सानसेबाबो नायहरथारो होननानै, गाज्रि समा थांखाथारो होननानै। जोंहाबो मोजां समा फैबाय आबा। आं बुंदोंना नोंखौ सानसे समाव इसोरा नायहरगोन, नोंनो गासैखौबो होगोन होननानै। माथो जाखो आयै, इसेबां रंजाना खोथा बुंगासिनो, मा जादों आयै? रंजायाबा आबा, थैनायनि सिगांनो नोंनि बिहामजोखौ नायलांनो गोसो दङमोन होननानै बुंदोंमोन आङो, जाफुंसिगोन आबा। बे जाय सिख्लानि खोथा बुंदोंमोन आबा, बिसिनि बिफाया रायज्लायगोन, नोंखौ लोगो हमनो लिंहरगोन होननानै बुंदों आबा। मा, आंखौ लोगो हमगोन होननानै बुंदों? आंखौलाय सोर सोर हिनजाव हरनो नागिरदों आंलाय? आं पलिय'नलाय बेखारबो पलिय'बो, आथिं खरा खरा थाबायनाय मानसिखौ सोरबा बे फाल्थुसो खालायाखै? आं फोथायनो हायालै आयै, खेबसेबो आंखौ बेबायदिनो सिख्ला हाबा हरगोन होननानै बेबायदि रायज्लायनानै आंखौ बेसेबां लासिं सिं, बेसेबां अपमान खालायनानै हरदों। गाबै गाबै फैनांदों आं आयै, आं फोथायनोनो हाया। आबा, गासैबो समा, गासैबो मानसिया सम मा मा बुंदां नोंखौ, बेफोर जेबो नङा। आगोलनिया थांबाय, बेफोरबायदि गासैबो समान जायाना आबा। नंगौ, नों मानो फोथायाखै आबा? आयै, आं बेखार पलिय' आथिं खरा मानसिनो सोर सिख्ला हरनो नागिरदों आरो सोर सिख्लाया फैगोन आंजों? आहा आबा, बेखौलाय हरगोन होननानै बुंदों। बे सिख्लानि बिफायानो नोंखौ लोगो हमगोननो, अबावबा रायज्लायगोननो। आं दाहाय आरो मोजाङै रायज्लायबावगोन। बिस्राबो हरगोननो फिसाजोखौ। दा सोरहाबा हरनो नागिरदों मोनथिनायनि उनावबो बेहाबलाय जोंहालाय माथो प्रब्लेम दङ आबा? जोंहा लाबोनोसो नांगौ। नोंनो हिनजाव नाङा होमबा? ना नोंहा गोसोथोनाय ना माथो? मा नोङो बिदिनो थानो नागिरदों हारसिंनो? आं थैब्लालाय मा जागोन नोंहालाय? आयै, आं हाबा खालायनोथ' गोसो दङ, सोरथ' गोसो जाया? आंहाबो न'खर गंसे न'खर, आंबो हिनजाव गथ' गथाय लुगैयो। नाथाय सोर हरनो, सोर फैगोन, आं बेखौसो फोथायनो हायाना। आबा, सानबाय थानायनि सम गैला। दाना इ साफा सुफा खालायनाय फैसाखौ, फैसा एसे माबानांगौ, बुथुमनांगौ, बेसो दा खोथाया जोंहाना। आयै, मोनसे आरो इम्परटेन्ट खोथा, आंनि खोथाखौ बुंदोंना बुङाखै? आंखौ, आं जाबायदि मानसि, आं जि पलिय', आंहा जि जेबो गैया, बेफोरखौ खिन्थादोंना खोन्थायाखै? बिसोर नरमेल मानसि सानाखैथ' आंखौ? नरमेल सेंग्रा होनना सानाखैथ'? नङाब्लालाय सोर सिख्लाया खरा मानसिजों फैनो नागिरो, आं मिथिगौना। खोन्थादोंनोहाय आबा, खोन्थादोंनो। दालाय हरनो नागिरदों, जोंहा लाबोगोन आरो नोंहालाय बेफोरखौलाय मानो सानदों आबा? सोरबा सिख्लाया फैनो नागिरदों, फैनो नागिराखै, दा बिसा हरनो नागिरदोंनो, हरगोननो, बेयावलाय माथो? जों लाबोनोसो नांगौ। दा नोङो फैसा एसे जगार खालाय, फैसा एसे बुथुम। अबाव फैसा मोननो आङो आयै? आंहा जेबो खामायानो गैयाब्ला, मदद खालायग्रा मानसिबो गैया, जेबो बिजनेसबो गैया, आं अबेनिफ्राय फैसा बुथुमनो आयै? आबा, फैसाखौथ' जेरैखि जाया जगार खालायथारनांगोन। दा नोंहाबो गैयाबा आंहानो बे अमा मासे, मोसौ मासे गाया, बेखौ फाननांगोन आबा। हाबाया जाथारब्ला 50,000सो ओंखारगोन ना आबा बे मानैजों? 50,000 ओंखाराबाबो 40सो फैनो हानाय। जारसि मोसौआ एसे दाम ना, बे मोसौखौनो फानसै नोङो, नाङा नामा फाननो? ए, मोसौआलाय मा, मायबा मोनसे जागोन दे। बेखौ फानाब्लालाय माथो जागोन? नोंनि हाबाखौबोथ' खालायनांगोन, नङाब्लालाय सोर मदद खालायगोन? दानो एसेबां रेडि खालायनो सम जायाखै दे आयै। खोथाखौ बुंदोल'सो हाबानि, माबा जायो। आंथ' सिमां सुजुनोनो गिनाय मोनो दाना, मानोना सिमाङा जाफुङैनि सिगांनो बायफ्लेखायो। आबा, आबा गिदिरहाय, माबाहाय बे। खान मेलेम गाज्रि हिनजावा मायबा बुरखे बुरखे बुंलायसिगोन हौवाखौ आंनि मायबा बुंलायसिगोन दे बियो खेंखाय खेंखायनो बुरिया साला। मामोन आयै? आबा, पलिअनि थाखाय सासे सिख्लानि खबर फैदोंहाय आबा, जागोन बायदियानो मोनथारदों आङो हाबाखौ। नै बे पलिअनि थाग्रा न'आ बे उनखिनि माबाया एसे बेराया जिदोंना, थिङाबो गब्लंदों अबेबा अबेबा आबा, हाबाया जानायनि सिगांनो एसे फाहामनानै होनायबा हामगौमोन आबा। हाबा ए पलिअनि अबेनि सिख्ला नायदों? अबेनि माने बै बेबायदिनो दे सिनायला सिनायसि बेबायदिनो माबा लाब खालायबायनानै एसे मोनथिलाबायदों। दा जाबाथाय आबा बे दानसेबा दाननैनि गेजेरावनो हरगोन नामा बेबायदि बुंदोंनो आबा। न'खौ फाहामना होनो हागोन ना हाया आबा नोङो? जागोन दे, खामला मोनबालाय गाबोननो लिंहरगोन दे आङो। आबा, बेनिफ्राय फैसाबोथ' नांगोन हाबाया जाबोला, दा फैसाफोरासो एसे जगार दंना गैया नोंहाबो? मा मा बुंदों? फैसानि जगार? लाजिया नामा नोंनि फिसाज्लाया हाबा खालायगोन, आंनि हौवायालाय मानि फैसा जगार होनांगौ हो? बिहामजो बेबायदि एसेला न'निफोरानो मदद खालायाबालाय अबावथो सोरनावथो बिहैनो? एसे एला एसे एलासो होनद', गथ' गथाय दङ जोंहाबो, बेसे खरसा दङ। नोंसोरजों थाफा थाफानो फैसाफोरा गरसेबो थाया जादों। जानाय लोंनाय बेसे खरसा, इनकामथ' जेबो गैयानो। बे पलिअआबो बेनो जेबो खालाया, नोंबो सायावसो जागासिनो। संनाय बावनाय आंसो बेसे खस्थ', आंनि हौवायासो खामाय खामाय लाबोबाय थायो। नोंसोर मानसिफोरखौ जाहोबाय थानो बेबायदि हायो नामा? आरो दा हाबा खालायना होब्लालाय बिनि खरसाफोरखौबो बिनि गथ' गथायफोरखौबो जोंनो नायगोन नामा? जोंनो गासिखौबो होनांगोन। नङा, आं बुंदों माथो दरखार बे पलिअ मानसिनो हाबा खालायना होनायालाय हो? माबोरै जाहोगोन बेलाय? औ, थैजासिम थारमाने जोंफोरनि सायावनो ब्ला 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 खब खब जोंफोरनि सायावनो जयै जयै जिराय जिराय जानो नागिरदों हो? बिदा खामायनायजों जोंहानो फैसा नाङा, थाखा फैसा नाङा, जोंहा फिउचार गैया, गथ' गथायनि फरायनाय माने बेसे फैसा नांगौ नोंलाय मा मिथिगौ? आग्लानि जुगनि मानसियालाय दा थाइसेनि जुग दंबावो नामा? 100 थाखायाबो जेबो नंबावा। जेबो मावा दाङा बेयाव बिदानि सायावनो जाबाय थागोन, जोंफोर जाहोबाय थासिगोन, संनाबो जाहो खामायनाबो जाहो, बेनो जोंफोरनि खामानि जाबाय नामा? दालाय खरा मानसियालाय अबावथो माथो मावबावनो? दा खरा होननानै बेनो हाबा खालायना होआलासिनो थाब्लालाय इयुनावलाय सोरथो नायगोन बिहामजो? नायगोन मा नायगोन? नायनायनि खोथासो बुंदावदो। जाहोगासिनो जि फ्रियाव थानो मोन्दों फ्रियाव, बेखौथ' माब्लाबाबो बुङा। मुङाथ' जेबो गैखाया जाहोबाबो लोंहोबाबो। सोरबा हिनजाव लाबोनो नागिरदों, मायबा लाबोनो नागिरदों, गावबा गाव खरसा खालायनानै गावबा गाव थाखा फैसाजों खालाय। जोंफोरनाव आलायना होनाङा बेफोरो, जोंफोरनाव माला आलायनो नाजानाङा। इनकाम गैया, बाल गैया, जेबो गैया, बेयाव हिनजाव लाबोनायनि ख्लाब ख्लाब। साला जाहोगोनबा माजों? जोंफोरसो जाहोनांगोन बेयाव। जाथ' ओरैनो साब्रै साबाखा, आरो बे हिनजावखौ हाबा खालामनो लाब्ला सयजन सातजन गथ' गथाय बारायगोन। साला जाहोनायावथ' जोंहासो जाहोखानांगोन, खामानिथ' जेबो गैखाया। बिदायाबोथ' बेनो जेबो बुंखाया, लाबोगोन आरो जाहोगोन, आंहासो खर' टेनसन। खोनाबाय? नोंबो खुगा सिना नायबाय थाङा, बुंखाबाय खिन्थु। गथ' गथायनि खोथा दोङो, गथ'खौ डाक्टर इन्जिनियार फरायनायनि खोथा दोङो, मिथिबाय? बेयाव दानिफ्रायनो फैसा जागोन, फैसा थाखाफोरखौ बेबायदि मालायनि नामाव बिफंनि नामाव सेफायना दाना जाखा, बुंखाबाय। ओरैनो फैसाफोरा थोखाया थोखाया, बेमार जालाय मायबा जालाय जाहोनायानो साला बेयाव बेसे खरसा दोङो, फरायनाय मानाय बेसे फैगोन दा साननैसोनि उनाव, बोसोरनि उनाव साब्बै। खिन्थु बुंखाबाय नोंखौ, हाबानि मुङाव जुदि नों मायबा फैसा खरसा खालायो हो, नोंसोरनि नौटंखिफोरखौ आं हले सहायबाय थानो हाया दे, बुंखाबाय खिन्थु सिदा सिदि। बारा बारा जाबा गथ'खौ लानानै खारना थाहैगोन बिमानि न'आव, मिथियाखै दा हो। आयो बिहामजोआलाय मानोथो बिदि सानथारो? साननैसोनि जिउखौ लानानैनो मानोथो मानसिफोरा एसेबां दुगा? माला मा जायो जेबो फाथ्थायानो गैया। ज'नो बिदा फंबाय, ज'नो गथ' गथाय गोरोबलायनानै संसार जालांनांगौ। है, बुजायनोबो हायाहाय आं नोंसोरखौ। सना रुफा धोन सम्पथिया थांफायाहाय बिहामजो, लोगोआव थांफाया हो, गासैबो थालांजोबगोन बेयावनो, जोंफोर थैलांजोबगोन बयबो। थांना थानाय समाव दुगा खालायना थानाङा, बयबो गोरोबलायना थानांगौहाय बिहामजो, मानो बुजिया खोथाफोरखौ? नोंनि गियाननि दरखार गैयाहाय आंहा, नाङा आंनो नोंनि गियान। नोंनि फिसाज्लाफोरखौनो बुजायबाय था, नोंनि मुरख' फिसाज्लाफोरखौ। सायावनो मोनजादों नालाय, जेबो मावा दाङानो खरसा गैयालाबासिनो, बेनिखायनो गिदिर गिदिर बाथ्राफोरा गियानफोरा ओंखारदों खुगानिफ्राय। मोजां खोथाखौ साननो रोङा। बे हाबानिफ्राय माबायदि खारग'नो हागोन आङो? जानला मानला सेंग्राजों सोरबा हाबा जानो हायो नामा? आरो ओरैनोबाबो नायनो फैग्रा सेंग्राफोरा सेंग्रा जाखाया। फेथ्लाला मोदोम गिदिर उदै गिदिर बोरायराय साइस बाइस गैसो जाखायो। बोरायना थानायखायसो नायनाय सिख्लाफोरखौ हाबा खालायो बिसोरो। मोजां सेंग्राया, हेनसाम सेंग्राया गोसथोना मोजां मोनलायनासो हाबा खालायखायो। खम आंखौ नायनो फैग्रा सेंग्राया बेयो साइस फाइस गैयि अमा बायरा बायदि मोदोम गिदिर बेबायदि जाबोला आं ओरैनोबाबो मोदोम गिदिर सेंग्राफोरखौ सैखाया, फेथ्लाफोरखौ। आरो बिनि सायाव साइस गैयाबाथ' आं बिनि खाथियावबो जिरायनो हाया। आङो साइस गैयि सेंग्राफोरजों हाबा जानो हाखाया। आङो एसे मोजां, बारा साइस गैयाबाबो एसे बडि सडि मोजांब्लाबो गुबुन खोथा, गोजौ बालेंलेंबा। फेथ्लाला हायथाथा मोदोम गिदिर साइसबो गैया बोराय बोराय जाबोला मा जानो दे। सेंग्रा जाबोला साइस गैयाबाबो एसे सहायना थानो हायो, नाथाय बोरायबो साइसबो गैयाबो माबायदि हाबा जागोन आङो बेफोरबायदि सेंग्राजोंलाय? भगबान, मा खालायनो आं? रावबो आंनि खोथाखौनो खोनासंला। दानियाबा हाबा हरनो हरनोल' जाथारबाय। आं माबायदि खारग'नो हानो दा बे हाबाजों? माबायदि खारग'नो आङो? अबाव थांनो, सोरनाव मदद बिहैनो आङो? बालनि मदद खालायग्राबो रावबो गैया। मा खालायनो दा आङो? हाल्ला जों बालनि। मा जाबावगोन दा? साला न'खरनि मानसिनि मुङाव जाबोरसै बयबो। बा हाबाखौथ' हाबा फैगोन मासावनो हरबावगोन जाबावलायो बाबाया। माबायदि गावाथ' हिनजाव सानैजोंनो हाबा खालायदोंमोन बाबाया, आंखौ हले गावनि गोसोनि सेंग्राजों हाबा जानो होआ। जेनेबा आंना दा रावबो मोजां मोननाय गैया दिनै, थेवबोथ' एटलिस्ट आंनि गोसोखौबोथ' साननांगौना, आंनि फसायनायखौबोथ' साननांगौना। आरो आंहा मा मा साननाय दङ लाइफआव, आंहा जेबोखौनो खालायनो हायाखै। बेसे सिमां सुजुनाय दङ आंहा, बिजनेस मावगोन, फैसा खामायगोन, मोनसेबो खोथायानो जाफुङासै। दा बे बेलदांदां साइस गैयि हायथाथाफोरजों हाबा जालायनांसिगोन। जाया आं। सान सिखिरि सान, गाबनानै लाब गैया। माबा मोनसे खालायनो, माबायदि खारग'नो हागोन, मा खालायनो सान। सानखांनोनो हाला आं मा खालायनांगौ। खर' मेलेमफ्रावबो जेबो गैला। मा खालायनो? फैसा थानायब्लाबो खारखोमाबावगौमोन आं। साला बिसोरजों थास्लायस्लाय बेफोरबायदि न'नि मानसिफोरजों थास्लाय थास्लाय थायोआनो मोजां। दा फैसाबो मोनलाना, मबाइलबो गैबावा, माबा मोनसे खालायनोबो हेल्प बिनोबो रायलायनोबो रावबो गैया, मदद खालायग्राबो रावबो गैया, फैसाबो गरसेबो गैया। नागिरदोंमोन आङो गद्रेजफोराव, सकेसफोराव गैया। फैसाफोरखौ दोनखोमाजों, साबिफोरखौ अबावबा दोनखोमादों। बाल थाइसेबो गरसेबो फैसाबो गैया, मबाइलबो गैया, खारखोमानोबो जारला जारलासो जाबाय।